Jotono khulumkha ani okra chakra ani समायना रंनो ताई आनी स्पेशल बाबी यांगो आसुक जगनो गो आं बुमुं तो माया हिपनो सार हिरि आं सासिनाय सार आसुक जग यांगो हानि बागे आं हानि गान बाय आं जेंसिनाय हामबाय खाखायो जतन जाजा खाना हिने हेगे ताबुक
आं तो आसिक बुई हाइबो फारि जाया गतालखु ताबुक सिर साबनानि जेंद्रब रसाम्बानि हापर हाबद्रब खु हिंखि आं बुइनि गान रंनो फलो खायो ताइ चिनि आंनि चिनि सार बिश्वनाथ मैडम उषा संनि गान रंनो सांग फलो खाइमाबा हिंखि आं आंनि फेभरेट आं जिराय फांसिनि न गान आं जाजागो खाखायो नरंबो जाजागोन हिनै हिंखि आं कायसा रोमान्टिक रोजाबनाय चिनि सार बिश्वनाथ बाय रोजाबजाक खरां गतैबाय हिंखि खाखायो आंबो बहायकेनो रोजाबै नरंनि बोखानो खदे खगमना नायगोना